गुड मर्निं बयनिसिमबो गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय लोगोफोर दोस्तों सबको गुड मर्निं लोगोफोर बे दान्दिसेनि जिउआव जों जेब्लायबो खुसि थानो ट्राइ खालामनांगौ आरो मालायनोबो खुसि होनो नाजानांगौ। दुखु सुखुआथ' मानसिनि जिउआव थांलाय फैलायखा। थांनानै थासान्दियावल' सोरबा दं सोरबा गैया, सोरबा गोसोम सोरबा गुफुर, सोरबा गोजौ सोरबा गाहाय। खिन्थु थैनायनि उनाव बयबो मोनसे जायगायावनो समान जानानै थांखागोन ना, जोंथ' बेखौ मिथिखागौ बयबो। तो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायदो। तो चलिए दोस्तों मैं वीडियो स्टार्ट कर रहा हूँ। दिनैनि भिडिअआ सिम्पोलसो। आं दाखालि बाजाराव थांनायाव गरम मोननायाव बे खुसेरनि बिदैखौ लोंदोंमोन, बेखौनो दा भिडिअ गैयिनि थाखाय देखायनाय जादों। आरो लकडाउनबो ना, जेरावबो थांनोबो हाया, थाब बन्द जायो। जोङो गभर्नमेन्टनि रुल्सफोरखौ फल' खालामनांगोन ना, जोंनि मोजांनि थाखायसो। तो चलिए दोस्तों एंजॉय कीजिए मेरा वीडियो। It's getting harder, you turn my heart up, throw me in water. I'm getting higher, just to feel ya, cause I need to. No one knows it, heart is frozen from your poison. खुसेर बिदै लोंनो नागिरदों जोंहा, गन्ने का जूस। सेहत के लिए बहुत अच्छा होता है विदाउट आइस। आइस आइस होयोबा गाज्रि जायो, गगा मोनोना। ओमफ्राय नों मानो लोंनो सुखुआ? लोंनोबा नै ओंखारबाय। हाँ चीयर्स। दस टाका पावा जाए, 10 টাকা দাঁড়াও। আইস তোর না সবাই। 50 টাকা হইলো। थैंक यू, बेटी दिशा। हो गया। Nenek besar mania ayu. Hey, gimana mas Paise? Kiki mas Paise. मैं ट्राई करूँगा आप लोगों के लिए अच्छा से अच्छा वीडियो लाने के लिए। फ़िलहाल अभी लॉकडाउन है इसलिए कहीं जा नहीं पा रहा हूँ, तो सॉरी, बट थैंक यू मेरा वीडियो देखने के लिए। लोगोफोर थैंक यू सो मच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। खुलुमबाय, नमस्ते। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों, गड ब्लेस एन्ड बी हैप्पी ऑल द टाइम। Cause I need to. No one knows it, heart is frozen from your poison. Taking the potion just to feel ya, cause I miss you.